मा जाबावनोब्रा आथिं खरसल' जाबाय जाला दिनै जेबो नायबाबो जाजायाबा मा होनबावब्रा जौल' लोंबोनाय जाबायलै ओइ आदामोन मा खबर गैया फंबाय माब्रै जाखो टपटिंनि हिनजाव नाहैनाया माथो साइकेलानो जौ जौसो मोनामबायलाय गैया बिफायाबो हरा बिमायाबो हरा आरो जे बेक्ति हिनजावसायाबो बे जोंनि बांगाल दावराव बुज्राव बुसि गामि खाथियाव फैयानो बहा जाबावनो बेलाय गैया जोंहा सब समान जाबोबाय बे आंथिहार आरो सिमलागुरिथिं बांगाल खाथिखायनो हिनजावखौनो हरलानो खनसेयावनो लाजिबाय नालाय खनथाम खनब्रै 100 बारसोब्लाबो थांबाय थाब्रा जायालै फंबाय लाजिनांनायसो मोनबाय जोङो आंनो जानो हागौब्रा आंनि थाखाय थांनांगोनलै सानसे होद जालै बे होद मा जाया लाजिनाङालै लाजिबालाय बहा हिनजावमोन दं जालालै समबारै टपटिं होद मानि दावरावब्रा होद टपटिं हामानि दावराव होख्रावलाबाय दं नोंलाय सान्दुं गोसायावलाय टपटिं भाई दाख्लि मानसि फोथायहरनो जामारास गैयालाय रायथिनाय लोगो लोगोनो न' कानेक्सन थालिर गायजादो नोङो थालिर गायजादो ओइ गेल्ला बिदि दा बुंब्रा खुगा नाङो कत मानसिफ्रा रं नाम्बाराव हाबा जालायगासिनो दं आंबो बे खायदाखौ लानोसैब्रा जाम्बा नायनि खाफालाव मा दङ एबार मोजां आयदाखौनो होदोलै नोङो मोजां आयदाखौनो होदों जेसेबां आंनाव रं नाम्बार दं बै नाम्बारफोरखौ डायेल खालामनानै सोरनिबा जुदि हिनजाव मानसिनि माथो खोनायोब्ला बिनि आगागुरि गासिबो संनानै बिजोंनो लाइन मारनांसिगोन थेंकिउलाय मोजां आयदा होनायनि थाखाय जिउ गोलाव जाथों थालिर गायजाया दे थालिर गायजाया आयै मासे गोदै रावलै होद साला बे कम्पानिनिसो मा नट रिसिबोलै हेलौ The subscriber is not reachable. Please try after some time. साला कम्पानियासो रायलायदों मा नकथा नकथायाव नाङोलै नांदो र' हेलौ हा साला मोदला नाम्बारफोरखौलाय नोंला 40 गाहाम लायो नामालै माथो बेलेगाव नांनायालाय नोंनावसो नाङो साला मोदला साला सुवार दोन हेलौ आय मा नाम नानि नोंनिया हायनारि आयै हेल' सोर जाखो जारौआ आं फावदुर मासे गोदैलै रावफोरालाय मै फालांगिखौनो फानाव नांनाय बायदि मोनथारबाय गोरलैयै हगारजाला बिखौ आरोबाव बुहैनो थानि र' हा मा नट रिसिबोलै हेद मा नट रिसिबोल होनबाय थाखोब्रा गवा नोङो दा मोनायाव हरफिनथारगोन आं नोंनो साला बुगुर गेल्ला रायलाया माथो आं बे हौवा मानसिजों हिन्जावनिया जाबा हामगौलै सर असिना नाम्बारलै सर हेलौ थार गज' है बुगुर दोन हौवाफोरजों रायलाय आं बारा है साला खालि हौवानिल' फन फैयो आगै हायनारा दिनै मा जादोंब्रा फुंनिफ्रायनो खालि सुइस अफ सोरबा हौवानिल' फन फैदों र' फिनज्राब सैमा खुबै हरगोन आङो घन्टा मबाइल ओइ हायनारि सना हेल' आगै हायनारि हाबाब फुंनिफ्रायनो जुजिबाय आं नोंनाव डायेल खालामदों खालि सुइस अफल' मानो बिदि जादों फालाय बेलेन्स गैयामोन आदा बेलेन्स गैयामोन
आयै मानो खोन्थाहरि आंनोलाय आं सोनानै हरगौमोन ना 120 थाखानि बेफोर जियानो जागे हायनारि सामफ्रामबो मोनायाव गोसोखांनानै नोंखौ दुता थिनथायावसो उन्दुग्रा जाबाय आं सना गोसोआ नोंखौ लोगो हमनो गुद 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 जाथारदों बिदिब्ला फैदोना जोंनि सिमांफारायाव सिमांफारासिम आयै सिमांफाराखौथ' आं नुवाखै सना गहपुराव फैबानो मोनफैगोन आरो मा गहपुरखौथ' मिथिगौ र' गहपुरनिफ्रायबा बबेथिं जायो गोसो थोयैखायनो फैनो बादों खोमा नोङा सना थांगोन आं थांगोन नागिरबाबो थांगोन आङो ओं आयै सना नों आंजों दा मोनायाव सिमाङाव फैदे सना सिमाङाव फै आइ लाभ इउ सना आइ लाभ इउ आइ किस इउ दे खेबसे खुदुमहर सना आयो खेबसे खुदुमबाव सना दे बिखायाव खुदुम एबार दोनदिनि दे दोननोसैलाय दे सना आं दा दसे उनाव हरफिनबावगोन दे सना आयै जाथारबाय बिबाराव आगै हायनारि जिउनि सना हमजानानै दुम जानाया गावबा गावनि देलाय बाव थांनो नै बे जेखौ नुवाखै महम्मद आलीनि फुख्रियाव ना हमैनो औ बांगालफोरनाव है आंबो थांनो र' नों खुदियालाय हमजागारगोन बहाबा है द्र' आंबो थांनो र' सिखारनि आं हमजाना दुमजाबा आहासो दिगदार जासिगोनलै बिगुरा दिगदारसो खालामसिगोनलै बे थाग बुरबाय दा फै ओइ गेला है मा फाग्ला गोजालै बिसोरलाय र' सालार'लाय दै आइ थाय हामालै गैखाला वो देखो चोरी कर रहा है पकड़ो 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 ओइ गेला र'लै र' गेला लाय र' गेला हमजाबाय औ हमजाबायलै आं मा बेखौ खालामबावनो? दहायनो बुंखादोंमोन दा फै होननानै बि जेराव थाङो बेयावनो माबा मोनसे जाथारो मा खालामबावनो दाना थौ थौ ओइ गेला गेलालै ওই কেরলা র তর এই দেহ ভয় খালু ভয় না হাসত মুই রে মুই তোর চাচা মোহাম্মদ আলী অ মহম্মদ খুৰা বহুত দিনে মুছলমান মানুহ দেখা পোৱা নাছিল তো এই কাৰণতে ভালে আছে না ভালে আছেন মানে আমি যে কত ভালো আছি ভালো আছে নাকি আল্লাহর দয়ায় আমি যে কত ভালো আছি আমি সেন জানি আর কইেন না এই যে নাওটা নেও কিন্তু আল্লাহৰ কি মহিমা মহম্মদ খুৰা ইমান দিনে আপোনাৰ কথাই ভাবি আছিলো মৰিছিনা জীয়াই আছে বুলি নানা কথা ভাবি আছিলো ভালে আছে না খুৰা মহম্মদ খুৰা বড় জাতিক বয়া পালিও মোক বয়া নাপাবি দে খুৰা আপুনি খেদা খাওয়াত মই বহুত দুখ পাইছিলো আপোনাক আজি দেখি মোৰ মনটো কান্দিবা বহুত মন গেছে বয়া নাপাবি খুৰা না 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 গো গেরলা বাবা কান্দো না কারণ আমরা যখন খেদা খাইছি না তখন আমরা ভালো সেন পাইছি দুঃখ পাই নাই বুঝছ হয় নাকি খুৰা আপোনাৰ ঘৰ বাৰী জ্বলা গেল গৰু ছাগলী নোহোৱা হৈ গেল বাৰীৰ গছ গছনি শেষ হৈ গেল
ইমান লোকসান হয় আপনার অলপত দুখ হোৱা নাই খুৰা কিয় খুৰা কাৰণ কি গেল তো গেল ওটাই কি হয়েছে যত গেছে উয়ার 3 গুণ বেশি পাইছম চাউল ডাইল তেল নুন সব ফ্রি পাইছম টাকা পালুম 3-3টা করে ঘর পাইলুম আর কি নাগে আর কি জানেন গেরলা ওই যে মোর 3টা বেটি আছিল রিলিক পেম্পর থেকে মুই বিয়া দিছম জানিস বাবা গেরলা খুব ভালে হল খুৰা খুব ভালে হল আর কি ভালো হয়েছে জানেন কক খুৰা কক তিনসুকিয়া জোরহাট শিলচরের পরিবার আনলুম মোট 19 জন উয়ার বাবদ টেকা সমেত 38টা ঘর পাইলুম তোমার কি আছে গেলা বাবা নাই খুৰা বড় সকলৰ একো লাভ হোৱা নাই বড় ভাইগুলা আমাক খেদে দিয়া বয়া করে নাই খুব ভালাই করছে এখন আমরা ধনী গরিব সব সমান আগের মতন কামলাও খাটবা লাগে না এখন আমরা ডেইলি মাছ মাংস দিয়ে ভাত খাইয়া আরামসে শুয়া থাকি তোমার কি ভালো হয়েছে রে গেল্লা বাবা নাই খুৰা একো নাই এতিয়া বড় সকলে নিজা জোলাগাঁওটো এৰিহে আহিব খুজিছে ইয়াত কি আৰু বয়া হৈছে কি জানে না খুৰা মুছলিম এৰিয়াত থকা ডেকা ল'ৰাই আমাৰ নিচিনা ডেকা ল'ৰাবিলাক বিয়ায়ে নহ'ব আৰু মুছলিমৰ ভয়তে ছোৱালীবিলাকে আমাৰ লগত আহিব নোখোজে সংসাৰে খাবা ভয় কৰা হৈছে ও হয় নাকি কৰা হয় তাহলে তো খুবই বয়া হয়েছে কিন্তু হ্যাঁ চিন্তা করার কোনো কারণ নাই একেবারে নাই বড় চিংড়ি নাই তো নাই আমার এটি কত ভালো ভালো মুসলিম চিংড়ি গুলা আছে ওভাবেই নাই তুই খালি আল্লাহর সন্তান হইয়া যাবি 3-4 জন বিবি এবারে খাটাং আল্লাহর কসম পাইয়া যাবি গেরলা বুঝছে কোনো চিন্তাই নাই হয় খুৰা মই লুঙি পিন্ধবা লাগিলেও লুঙি পিন্ধিম ধৰ্ম ললিও ধৰ্ম লম মই ছোৱালীহে পাব লাগে খুৰা সন্ধিয়া হৈ গেলহে ওর রাস্তাত বলে আর্মি বিলাকে বড় বিলাক দেখা পালে ধরি রাখে অলপ আগবাড়ি দিব নাকি খুৰা হয় নাকি হয় খুৰা চলো তো দেখি কাই গেলা বেটারে ধরিয়া রাখে চলো চলো ছোৱালী 3 জন হলিয়া দিবা লাগবে না হইব খুৰা হইব আগে যা লই ঠিক আছে এটা কথা খুৰা এই মোর বন্ধু তপ্তিকক আর্মি বিলাকে বান্ধি রাখিছে হিন্দি সিন্দি না জানে বেচারা খুব খুৱাইছে পাই আপুনি ওলাই দিবা লাগবে দে খুৰা মইতো ভয় করো আপুনি খাইদা করবা লাগবো এটা না জানো কি খুৰা এইটা কি বড় কথা এইটা না আমগো কালুয়ে বের করতে পারে র র গেল্লা র আমি ফোন করিয়া লই র হ্যালো মোহাম্মদ আলী হ্যাঁ হ্যাঁ হ্যালো হ্যাঁ কালুয়া কি খবর ওই যে সিআরপি ক্যাম্পে থপটিং রে ধরছে তো একটু বের করিয়া দেন আল্লাহ গো তপ্তিংকে ধরছে আমার তপ্তিংকে ঠিক আছে আমি শিওকে বলবো তুমি শিওর এখানে যাও একটা ফোন মারিয়া দেন আমার একটু দিকদার হয় হিন্দি জানি না ওই গেরলা আর আমি যাইতেছি হ্যাঁ ঠিক আছে হ গুয়াহাটি আছে তো ঠিক আছে আপনি ফোন করে দাও হ্যাঁ ঠিক আছে ওই যে দেখো ওটাই আছে हाँ हाँ ठीक है रखता हूँ हाँ क्या खबर है बोलिए ওই যে সাপ ওই যে থপটিং আছে তো थॉफ्टिंग ওই আমার ভাতিজা थॉफ्टिंग मतलब ये थिंग थॉफ আমি स्टाइल तो का हिंदी नहीं जानता है आदमी टॉपटिंग है हम आदमी जो टॉपटिंग। पकड़ा था ना আমার ভাতিজা चोरी करने की वजह से ওকে সারিয়া দাও ভালো মানুষ তো साहब क्या छोड़ है? दो साहब छोड़ दो साले चोरी करने का मजा आया हेलो हाँ हाँ अच्छा आप कहते हैं तो हम छोड़ देंगे अच्छा ठीक है हाँ आप जिम्मेदारी ले आए तो ठीक है कोई बात नहीं हम छोड़ देंगे
छोड़ दो जाइए चल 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 कामरा गैया তপ্তিং আমি আছি তো চিন্তা করো না খুড়া তপ্তিং ভাই ভালো আছে না ভালো নাই मानसियाखौ मा जानांगौ मा जाखो চলো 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 আল্লাহ যা কষ্ট পাইলো সালাম সাবরা তপ্তিং চাচা ভালো আছে তো ভালো আছে আপনি বসালে খুড়া হইব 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 বাঙাল আরে ঠিক হইব রে আছে। তপ্তিং ফাটি যা হইব গেরলা হইব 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 अरथावि जायगायाव बरनाय जाहाबजोबथारबाय কামড়াইছে কামড়াইছে তো ওই যে বয়া আছে শের বিবি লাগে মুসলমানে ভাল আছে আমরা মুসলমান মানে বয়ান নয় তো মুসলমান মানে ভালো আমরা বড় মানুষ ভালো আছে খুড়া আমরা শান্তি ভালো পাই জানছে আমার মিলিজুলি থাকবা লাগবো দে হ্যাঁ গেরলা তুমি বুঝছো জান দে, খোরা। হ্যাঁ দে দে ভালো মতো যাইও হ্যাঁ কিটা আমার লগ ধরিম দে খরা হ্যাঁ হ্যাঁ বয়া না পাবি খুদা হাফিজ যাইও হ্যাঁ मोजांलै मानसिया खैफोदनि समाव जाति पार्टिजों खोन्था गैयालै बांगालफोरनि बुस्थुब्रा खम दामनि सोरबा सिख्ला मोजांनि फैलै हेल' हायनारि सना नामा सिनायबाय आयै सना खाथियाव सोरबा दं नामा सना गैया आदा गैया जा सानैजों एसे गोदै गोदै रायलायनि आयै बेसे गोदै बेसे गोथाव नोंनि रावा सना बिखा बिख्लो सुदेम मोनलायथारबाय आङो ओइ हायनारि खेला खेलि नङालै सना नोंनि जबान मोननानै बे बांगालफोरनिफ्राय इटा थिंपाट माबा माबि बुथुमनानै गंसे गोजोन देरा लुबाय आङो सानैजों आलो गोजोन गोदो गोदो रायजो जागोन सना औ फैथारथ' सना देग्लाय बैसागोआवनो फैथार सना न' लुबाय हामबाय आदा नाथाय बांगाल खाथि आनसारियाव बोरै थांनो सि मानो बेबायदि राव बुंखो नों सना आंनि गामि आंथिहाराखौ मानो इसिबां बासिखो गङिया दैसा जिरि जिरि सिसु बागान सारि सारि खैरो बागान लारि लारि सिनेमा बानायग्राफोरनि सिमां फुरि बेसे समायना बांगालखौ गिसोगारो आदा सि सना बिदिब्ला नोंनि मुङै लुखानाय बे न' बांखौ मा खालामबावनांगौ जाखो आंलाय बांगालफोरनो रानना हरफिनजोबनोसै आं अब्ला बांगालनि दोहोनखौ नाङा मा नोंनो गावफोराव थाफैदो आयै सना नोंनाव खारथ'नो हैनांगौबा खारथ'नो गोनां सना नों जेरै बुंगोन आं बिदिनो मानिगोन बे न' बाङा बे इटाया बे थिंफादा नोंनिख्रुइ देरसिन जानो हाया सना हायनारि गासिखौबो फांग्लुंजोबनानै आं नोंनि खाथियाव थांनोसै नाथाय सना जबाना हले उल्था फाल्था जानो मोननाय नङा दे दे आदा फैसा एसे सोना हरदे दहायनो बुजिखादों आङो जागोन सना नै दानो 120 रांनि सोना हरनोसै आङो नाथाय हले सना आं दा मोनायाव फन हरगोन दे हेल' फैसा सोना हरनायनि खायदाखासो बियो नै सोहैनोसैबो आगै सनायालाय दिनै गोसोखांथाराखै नामाब्रा डायल किया गया नंबर व्यस्त है कृपया थोड़ी मानी देर बाद व्यस्त डायल हो? करें आंनि अनगायै सोरबा दं नामाब्रा सालियालाय र' दसे जमबावनि र' है नंगौना नङालै बेलाय नंमारगौसो आं जायखौ जमदोंमोन बेनो हेल' हेलौ नों खोनाबायना फावदुर नों खोनाबाय खोनादोंना फावदुर आं नोंनो मबाइलजों मा जासिहरदों फुदुंनाय
आहा सना फाउदुर बिखा फान्दां खिथु गांगुर नोंनि थाखायनो आं बेसेबा गोसोआ गुद गुद फाउदुर सना आं आरो जानो लोंनो जेब्लाबो गोसोआनो उन्दुनो ओंखारलिया सुखुथारलिया आगै सना फाउदुर नोंखौ खाथियाव लोगोसे मोनाब्ला फैदोलै सना आंनि खाथियाव फैदो बिखा खाथियाव फैदो थोनाया जेबो बुजिया आदा ओइ सना फाउदुर नोंथारगौ ना सना नोंथारगौ गाबोननो फैथारदोलै सना गाबोननो फैथारदो फागुन सैत्रबाबो गाबोननो फैथारदो आं नोंनि थाखाय बैराथिखौबो थि खालामबाय नोंनि सिथ्लाखौरिया नंगौलाय सना नंगौ बेनिखायनोथ' थांनाय बांगालनि दावरावआव गोबां सम्पति आरजिनानै लाबाय आङो नुवाखै हनै बांगालफोरनि इथाजोंनो बिल्डिं लुबाय टाटा स्काई साइकेल आरो गोबां सना रुफा आरजिबावदों सना नोंनि गुस्ति नोंनि उथुमाय नोंनि बै लिस्टिप मानि गोबां सना गाननो हागोन फैदोल'ना सना गाबोननो फै हामथारबाय आदा नोंलाय बेसेबां गाननो बांगाल सारि ना बर'नि दख'ना गाननानै फोजोबनो हानाय नङा नों सना नाथाय नों सिमलागुरियाव थायोब्ला आंखौ मोननो दालुबाय मा बुंदों नों सना फाउदुर मा बुंदों बिखा खायसेब मोनलायनाय खासि बिस्रिनो बै सिंस्रि बायखानाय बांगालखौलाय मानो गिनांगौ सना मा गिनाङा सना आंखौहाय आफायाबो हरखाया आंबो थाङा सरि सना नांगौबा आं गामिखौनो गारगोन थेवबो आं नोंखौ गारनो हानाय नङा सना नै आगै गोसोथोनो रोंगौ आं नोंखौ गामिखौनो मिथिया आं नोंनिखौ सिमांफोरा आदा सिमांफारा औ आदा बै गफुरनि सिमांफाराथ' जाथारबाय एबार हले जागोन फाउदुर सना आंनो खारस'नायनोसै नोंनियाव अन्नानै रिसार्ज सोनानै हरदे आदा बेफोरखौ नों गिनाङा सना साननैजो जौसे सोआ हरबाय थागोन आङो खबरदारलै खिन्थु सुइस अफ दा खालामदे सना सुइस अफ दा खालाम आंनि गोसोआ जोबोद दुखु मोनो हालौ मा पेप्रे पाप्रा जाखोलै हालौ टावारसो गैयाना फैसासो गैला हालौ सना हालौ मा जाखोलै हालौ शाला गेल्ला जात्रा नस्त टपटिं नों आंनिसो सिगां नङाबा एसे उन फैनांगौब्रा नोंखौ लोगो मोननानै आंहा साननायफ्रासो जानाय नंला हांगार जासिगोन ओइ गेल्ला आरो थपथिं औ आदै बे गिदिर गिदिरखौ लाना बहा थांनो ओंखारदों नोंसोरलाय बे गिदिर गिदिरखौ नायोब्लाथ' बबेबा गोजान जायगायाव थांनो ओंखारनाय बायदिसो नुबाय आङो हा थांनो नोंसोरलाय बिलायथ' नै जात्रा नस्त'आ जागायजेनबायानो आदै गहपुराव थांनो नागिरदों आदै गहपुराव आलासि जाहैनो ना माबा हाबा लानानै आदै बे जायगाखौ गारनानैसो थांनो सानबाय आङो गेल्लायासो मा सानदों आं मिथिला नै टपटिं नोंनि साननायालाय आरो आंजों माबोरै गोरोबलायख' आंबोथ' आदै गामिनि गासै सम्पति आरो गासैखौबो गारनानै गहपुरावसो थांनो होनना ओंखारबोदों नंगौ नै गोरोबमारबायसो बांगाल दावरावआ जोब्बाय नालाय आदै बे जायगायाव माइरं गैला माइरंल' नङालै आदै हिनजावबो मोनबावला हे गैखाथारलानो हे मा औ आदै रावबो बिमा बिफायानो जोंनि बे गामियाव फिसाजो बिलाइ हरनो गोसो गैला जों खारस'नहैदोंसो सानबाय आदै ए बिब्दिखायसो नोंसोर गहपुराव थांनो ओंखारदों कारेक्ट आदै गहपुर औ आदै औ रं नाम्बार जादों रं नाम्बार जादों गहपुरल' रं नाम्बारा तामुलपुर दं मसलपुर दं खालि गहपुर माबालै आदै
गहपुरावबो मुस्लिमफोरा गन्डगल खालामनोसैनो गन्डगल जानायनि सिगांनो हजों मोनहैग्रोनांगोन नागेहाय बे मुसलमान हिनजावफोरखौ मुसलमान नङाब्रा बर'फोरानो साफा साफा गथा गथा है जिरख'नाय नोंसोरजों दं जालालै मा खालामनो आदै दावराव दावसिखौनो प्रफेसनेल हिसाबै लानांबाय दावराव दावसि गैया माने जोंहा माइरं गैया दावराव जाबाय माने गरनैसो मोनो खोमा होननानै जों दावरावनि सिगां थाहैखानो नागिरदों गहपुराखौ थौ थादो आदै जोंहा गारि हमनांगौनि बाथ्रा दङ थौ ओइ आदै नोंबो गहपुरखौसो सिमां नुदो नामाब्रा नुखागोन गेल्ला बांगाल दावरावनि बिजनेसा जोंनिख्रुइ बेनासो गोथावसिन ओइ थबथिं आरो गेलला जाना थांखांनाय बाथ्राफोरखौ आरो दारायखांथारसैलै गहपुर होनब्ला आंनाबो बिखाया गुलाब गुलाब मोनखाङो मोनब्ला आंबो जोंजों लोगोसे आगान सुरफानोसै आदै औ बिदिनो नमादैयाबो बांगाल दावराव समाव बांगालखौ गिनानै न'आव थांबाय दिनैसिमबो फैयाखिसै बालन्दा बायदि आं बेसे दुखुजों थाबावनो थानोनो बाथारबाय आङो नाङालै आदै नों आरो सिगांनि बायदि मावनो दा सानसै नोंहा हा हु दं बिसि फिसा दं आरो बैसोआबो नोंखौ बेबायदि मावनो थिनला मा मारामखानाय आउटडेटेड राव होन्दों नोंलाय आंनि बैसोआ नोंनि बिखाखौ मा आल' होदों ओइ आदै रागा दाजोंसैलै जात्रा नास्ति जायो थांफानोबा नोंबो ओंखारथारदो थुदो माबा आदै थाखा फैसाफोरखौ एसे बुरजा लाखा सानबैसे थानाय जायो बिनि हिसाब गैया फै आदै फै जागोन नोंस्रालाय मा दं जायोसै दायनां फोदोनां नैबे मोदलायहानोसै नोंगौ आदै थौ नै आक्रासुनि बन्द दं आक्रासुनि माब्लाहाय दिनैनो बन्द दावरावखौबा सोर खालामग्रोखो बर' होलायबाय दे रान नै दे थोथसे आगै हायनारिनि नै हायलुरिनि आगे हायलुरिनि दे फावदुर आगै सनानि नों गोसो थोयो ना थोआ गोसो थोनायालाय थोयो नों मोजां मोनो ना मोना आंबो मोनो मेमबुरि आइ हायलुरिनि जय इसोर निराला हायलुरि सना हामालै तानुस हाय सिख' जागोन ना जायालै लादो आदै नाङालै आंनो नि गारखाननो हायो आङो सिख' जाबायब्रा नै सिख' आंनाबो जाबायब्रा हायलुरिनि नामैनो नै सिख' गारलायदो हिनजाव रासि नङाब्रा जखारानो गैया जखारबा हांगौलै मा जाखो लंपेन्ट माखाया बोरो हे सर्बनास थैबाय दाना लंपेन्ट गस्ला गैयाब्ला मा खालामबावनांगौलै बोराय मानसि आंहाथ' उसुबिदा नोंस्रा सेंग्राफ्राथ' माबा मोनसे खायदा जागोन माखौ गानबावनांगौलै आदै मोनला माबा मोनसे खालामनांसिगोन खालामहैथारदोलै आदै खालामहैथारदो नों माबा मोनसे खालामाबा जाथारलिया नङाबा बियो हे सर्बनास फाग्ला नै कम्बलखौ गानलांलै आइया नांथारलालै दे थांथारदो माबा मोनसे बेबस्था खालामना लाबोथारदो कम्बला गानलांलै दे हाब बे थासान जाबाय दिनै जोंखौ आदै फाग्लाया माबार थिनहरदोलै माबार लाना फैथारथोंसै ओइ दखानि ओइ
फाग्ला ओइ मानसि लोगो मोनदो रहि नै ओइ थोद जानाय नंलालै सोरबा नुबा लासिं सिं जाथारनोसैलै ओइ दखानि सेसथारसैलै बैयाव नायनायनि र' ओइ दखानि ओइ बाबु रथ'लै रथ' हाब सोर जाखोब्रा बे आख्रासुनि बन्द'आवलाय दिगदार जाबायलै फंबाय हटेलाव दंमोन मोनायाव मा बेफार हटेलाव खालामबाय? गाननाय जोमनायखौनो सेस खावना लांजोबदों ए! माबा मोनसे खालामदोलै बाबु हाराम। नङाबा अयना जाथारनोसै जों मा मोनबावलै मान नोंसोरलाय बे सनमान बन्द'नि सेस जाथारनोसै समाव? आख्रासुनि बन्द' दिनै देलाय माबा मोनसे खालामदो बाबु सेस न'फ्रा खाथियावबा गाननाय जोमनाय गांनैसो हरदोब्रा न'आथ' आंना बेयावनो थथादोरलै बाबु थदो माथो खालामबावनो थुदुलि, दे थु, फंबायनि थु, गाननाय जोमनायफ्रा जानोबो हागौ थुदुलि। फै ए गफर इसोर ओइ गेरलाफाय आं गोबानो ओंखारोलै खिरखि जिङाव ज'नि आङो नंगौ ओरै फै दुरबल देहा सेंग्रा मानसिखौ मानो बेबायदि सबाय जालायबाय जामबाया बार नांनायखायसो जिरायदों आङो हेलो मोबाइल फनाव हाय मोबाइल फनाव हेलो आंखौ बुंहरनाया मोबाइल फनाव I love you आंखौ बुंहरनाया नोंखौ सना मोजां मोनबाय आं नोंखौ सना गोसो थोबाय आं मोबाइल फनाव हेलो आंखौ बुंहरनाया मोबाइल फनाव I love you आंखौ बुंहरनाया नोंखौ सना मोजां मोनबाय आं नोंखौ सना गोसो थोबाय आं मोबाइल फनाव नोंनि रावा गोदै नाथाय महराबा माबादि नोंनि गारां गोदै नाथाय बैसोआबा माबादि नोंनि रावा गोदै नाथाय महराबा माबायदि नोंनि गारां गोदै नाथाय बैसोआबा माबादि रावजों महरजों गोरोब्लाथ' हामजाथारबाय आं गारांजों बैसोजों गोरोब्लाथ' देरहाथारबाय आं मोबाइल फनाव
गोसो थोमारोना नंखाय फालासो थारैनो सैथोखौनो बुंमारदोंना थगायथारदोंसो थारैनो आंखौ गोसो थोमारोना नंखाय फालासो थारैनो सैथोखौनो बुंमारदोंना थगायथारदोंसो सैथोखौनो बुंमारदोंबा हामजाथारबाय आंखौ गोसो थोमारदोंब्ला देरहाथारबाय आं मबाइल फनावलै नोंखौ आं मोजां मोनबाय सना मोथो मोथो नोंखौ आं गोसो थोबाय सना हां थोनो थोनो नोंखौ आं मोजां मोनबाय सना मोथो मोथो नोंखौ आं गोसो थोबाय सना हां थोनो थोनो नोंनि थाखाय बावजोब्बाय आं नखर संसारखौ नोंनि आसायै एंगारबाय आं बिसि फिसाखौ मबाइल फनावलै हेलो मबाइल फनाव हेल' हेल' आंखौ बुंहरनाया मबाइल फनाव आइ लाभ इउ आंखौ बुंहरनाया नोंखौ सना मोजां मोनबाय नोंखौ सना गोसो थोबाय मबाइल फनावलै मोनबायनोलै औ नोरैसो गफुराथ' मोनफैबायलै आदै उदैया जिर' बेलेन्स जानानै दङ एसे रिसार्ज खालामना लाबा मोजां जायो नामा साहा दखानफ्राव थुदो माबाफोर जाहैनोसै मा साहा दखानफ्रा आदै साहा दखानावलाय मा मोननो बैलाय थाबा दङ थाबायावथ' गफुरावबो माथो बड'लेण्ड थाबा दंलायो गोथाव मोदोमनोलाय माथो मोजां जानांगौलै रखरा ओइ वाइटार पेले वाटार बर'ना बैनाय बर' बिब' दङ गैया थै खामानि गैयालै नोङो बियार लाबो मोननै ओमफ्राय माबालै ओमफ्राय अमा सावनाय क'क्राझारनिथ' जोङो अमा सावनायखौ थाब माबा लाना फै हाबसे लाबोदे हाबसे आरो नाम्बार 1 हाबसे मा लाबो हाबसे हुबसेब्रा फैसाफोरखौ नायग्रोनांगोनब्रा बेखौलाय मानो लादोंब्रा आदै नोंखौ ओरैनो लाबोफादों नामा जोङो मोननै अमा जायोलै बियो दे, जों दे। अमा जाया सिकेनबो लाबो लाबोदो दे एसे सम नांगोनलै आदामोन थाब खालामनो सेस्था खालामदोब्रा मानो एसे आथुर जादोंब्रा आदै गरम जाहोनो नागिरदों दैफ्रा लों बेखौथ' लोंनांगौ जाबायलिसे रब्रा हाबा लोंलाय हामालै बोराय मानसि आच्छा आदै जानाय लोंनायाथ' जाथ'वाखै नेथावथाव बाथ्रा फंसे सोंगारगारनोसैलां हाब मा बाथ्रा सोंनोब्रा गफुरनि बबे जायगायाव थांनोब्रा आदै आरो एबारनि प्रजेक्टआलाय मा ना गोदोनि बायदिब्रा आदै अदबो मोनलाय लाङालां इसे गुन्दा दबमोन ना आदैयाबो थोत्तेरे दै गांगुलायबाय आदैया
नों मारगौ लकेलनि नङा गारा प्रजेक्टखौ नोङो ओरैनो आगोलनि बायदि लादलाबायनो हायोनाब्रा बिदिब्लालाय माथो आयदा आदै ए आंनि प्रजेक्टआ हायलुरिखौ नागिरनानै न'आव लांनाय मिथिबाय हायलुरि औ हायलुरि गहपुरनि सिमांपारानि हायलुरि बांगाल दावरावनि सिगां हायलुरिया आंनावनो रुवाथि थादोंमोन मिथिबाय सोमोन्दोआव आंखौ बिमाय लेङोमोन नाथाय सिङाव आंखौसो मोथो मोथो आरो नोंलाय राहा गैया गोसो थोनायनि फिननाया गोसो थोनायानो लागाहाव माथो इन्टारेस्टिंथार आदै माबायदिमोन आदै हायलुरिया हाय हायलुरि हाय हाय हायलुरि बिखा फांदां खानाय रुम्बां गुफुर गावदां इनायनो नायनो मोजां हाबा हुखा मावनाय दांनाय जेरावबो आखा फाखा हाय हायलुरि उफ उफ मानसियालाय लेखाबो एसे रोंगौ मबाइलबो बुनो गोरोंथार हयले मानसिया एसे उन्दुगादुरि बिमानै फोजाब्लाथ' एसेबो सिखारा आं फोजाब्ला हयले दुफुं एखनब्लाथ' आं मोदोम नारै नारैबो फोजाबावो एखनब्ला माइसुं खायफ्ला खायफ्ला खोमा सेराव आंखौ बुंखुमायोमोन आमाय आंनो मबाइल गंसे बायनानै होफै बुंमारनो गंसे बायनानै होबाय आङो मबाइलखौ लागाहाव बिमानिखौ सिखोमा सिखोमा लेब खाख्लुमनानै उन्दुनायाव रायलायखोमानो सुबिदा मोनगोन साननानै आदै हर गेजेरनि रायलायनाया खम हां थोनो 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 जालायथारदों बे बेफोरखौ बुंबावनांगौ दाब्रा नै नै हरमाबाय आंसो लावदाव हो आदै लावदाव हेलौ हेलौ हायलुरि औ सना औ नों न'आव दंना बबाव दं सना आं न'आव गैया आमाय गामि खाथिनि सिमांफुरियावसो बैसागुनि थालिम खालायनो फैदोंमोन ए दे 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 नै आं गहपुराव सफैबाय सना ओइ तपतिं मा खालि सिमांफारा सिमांफुरिल' जाबाय थाखोलै खोन्थायानोथ' मा जागोन आमाय लोगोआव सोरबा सोरबा दं नामाहाय गैया गैया सना रावबो गैथ्रा आं नै दखानाव साहा लोंनोसो जिरायदों माथो दावराव खोनाथारदों आङो गैथ्रा सासेबो बर' होननायानो गैथ्रा सना आमाय बैसोआव बिफानि समानब्लाबो आं नोंखौनो नोजोर नांथारबाय बिहारिब्लाबो नोंजोंनो रायजो जानो गोसो दं आङो नाथाय मा नाथाय नों बांगाल जायगानि जानायलाय गोसोनि हास्थायनाया जाफुंनाय नंला आमाय दासो नों मानो बेबायदि बुंखो सना आं नोंखौ लांनो होनना फैखाथारबाय सना गहपुरावनो सफैबाय आङो आरो बांगाल दावराव गैलिया गासिबो स्रि जाजोबथारबाय सना गिनो जेबो नांथ्रा नोङो आं दङ ना आं दं सना आदैनाबो बांगाल दावरावनि थाखाय फैमाल आंनाबो बेनो थार आंनाबो बेनो थारलै जायनि थाखाय बे बांगाल दावरावनि थाखाय बे गहपुराव सिमांफाराखौ नागिरना फैथारदों आङो बेमारा बेनो आदै मोल्ला ओइ सैमाफोर सिरि थाथ' हेलौ हेलौ हायलुरि नों खोनायाखै नामा सना नोंसिनि गहपुरावबो बांगाल दावराव जाहां जाहां जानानै दंथारो सना बेखायनो आं नोंखौ लांनो होननानै नै गहपुराव सफैथारबाय आं सना मिन्थिबाय बैसागु थैसागु बाद होथारदो नोङो सना फिसाय जनायनिफ्राय बैसागुआ देरसिन जानो हाथ्रा
जोंनि हजोंहाय बांगाल दावरावा आगोलाव जाबाय दा एकदम गैथारला निजोमथारसै सना बे हेलौ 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 सुइस अफ सुइस अफ बेनो जाखागोन टावारसो थांखो ना फैसासो जोबखोब्रा मैयासो 120 रांनि सोनानै हरथारदोंमोन आङो हेलौ हेलौ आदैया सिमां भाराखौ मिथिखागौ ना ए नोंसोरलाय मिथिया गैयालै आदै मबाइलावसो खोनादों फैफेरथाराखैबो नुफेरथाराखैबो जाबावगोन नालै उदैया बिलाय फैबाय ओइ फै लाबदोलै जालाना नायबावदो आदै सेस्था खालामबावनाय मालाथ' गोथाव जागोन आदैयालाय मानो मिथिया जानोब्रा हायलुरिखौ रुवाथि लांफैलायनायालाय जानोबो आंबो मोनथिथारालै थबथिं गेलला नोमादैसो लांफैदों बिदिब्ला आदै मादैनो माबार सोंहरथारदो नोङो थिग আছে गोरलै आयदाखौनो होदों नोंसोरो आंखि बे नोमादैनाव सिमां पारानि थं संहरनो हायो आंनि आखल नुनानै ओरैनोबा नोमादैया बांगाल दावरावनि आगोलनो होखारहरदों आर सिमां पारानि थं संहरनो हायो आं बेवहाय नोंसोरो दे गावबा गाव हिर'इनफोरनाव सोंहरदो जागोन आदै जागोन जागोन आदै जागोन जागोन फाग्लियासो माबा मोनसे होनहरलायबायलै मा नट रिचेबल जालायखोब्रा मारै नाय आंना नेटवर्कआ नाङाखै नै सुइस अफसो जालायबाय माथो फाग्लि नालाय माबोरै जाबावगोनलै आदै जागोन दे बबेबा गोथौ टावार नाङै जायगायाव थांनानै दंहैयो बिसोरो ओरैनोबा बैसागु बोथोरथ' थालिमफोर होदों बियो जोंनि क'क्राझारनि बादि नङालै बिसिनि गहपुरनि बैसागु जानाया दान मोनसे गाहाम बैसागु जायो बिसोरो थौदो बबेबा टाउन खाथियाव बर'फोर गामि नागिरनानै थगाय थसि खुनुरुखुम हरसेखौ थाहैनोसै माथो जेबो जानाय मोनथारासै आदै र' जाग्रोना जाखां लोंखां नोंनि उन उन बडिगार्ड बायदिल' थांसै जों दाबिलै आं दं गैला नोंजा मादैनि नामखौबो मोरलासो होननाय खोनादों आंनासो मोदलालै रावबो गैया नामाब्रा दङ दङ फै जिराय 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 दे गोजोन मोनलायथारबायलै दासो सोरबा जाखोमोन सोमोन्दो लानो आन्था आदैखौनो औ बुंबाय आं दे आदै दे जागोन दे जों सानैया दाहोना थानोसै एसे खायदा लादों आदै आच्छा आरो नैबे आदैया सिमां फारानि गावनि बिसिगिखौ लोगो हमनो फैदों दा खोथाया जाबाय मा जों साथामबो बे सिमां फाराखौ नागिरना मोनाखै आदै सिमांफारा जोंनि बे सनापुर ओनसोलावथ' आङो सिमांफारा गामिखौनो खोनाफेराखै थांनाय एमपि इलेक्सनाव आङो गामि गामि गुरग्लिजोबथारदों नाथाय सिमांफारा होननायखौ आं खोनाफेराखै नै आयं सिमां फाराया सिमांल' जानानै थानोसो ना मा आयं बिब्दिब्ला जानोबो हागौ कन्टेक्ट नाम्बार गैया नामा आदा नोंनाव नोंनि बिसिगिनि दंनायालाय दङमोनलै फंबाय नाथाय खालि बिजिल' जायो आदै आदैनि बिसिगिनि मबाइला गोसथोनायफोरसो दं नामा बिदिब्ला सिन्था गैया सानसे नङा सानसे नांथारगोन बे नाम्बारा गावदां सिन्था गैया दाहोनाखौ आंनो लाखायो थायोब्ला आरो सासेया आंनि फंबायनाव थानो हागोन बेनोबो दाहोनाखौ नांखागौ आदै लाजिया फांजिया सोंथानसै आङो बै गय होफैनाय जारौआ आदैनि मा जायो फालाय हमनानै लादो नों दाहोना थायोब्ला नोंजों मावफाग्रा सिख्ला लोगो आदै आं थाथारगोन आदै नोंनाव दाहोनाखौ आं थाथारगोन हामथारबाय जोबोद मोजां जाथारबाय
आं मिथिखागौ आजिखालि सिख्ला लोगो मावग्रा मोनाब्ला रावबो दाहोना थानो आरो मावनो इन्टारेस्टखौनो जाया नंगौना नङा फालाय नोंथारगौलै आदै जानो आरो इन्टारेस्ट खालामनो मोनबानो जाथारो आंनो आरो मोनायाव एसे रुवाथिजों रायज्लायनो चान्स होनांगोन आरो आदै बेथनजों खोथा गैथारा गुड भेरि गुड आंनोबो बेबादिखौनो नांथारगौ आयं बै आं थाहैनो गोनां आयंनाव बिदि रुवाथि दंना गैयालै आयं गैयाबा हले आं थानाय नङालै जानाय लोंनाय पुस्ता दरमाहाखौबो आंनो नाङा रुवाथिखौ हले नांगोनलै आयं दङ आयं दङ जोबोद समायनाथार रुवाथि होननानै बुंनोनो गोसो जाया कलेज इउनिभारसिटियाव फरायनाय बादिसो नुयो जाथारबाय आयं जाथारबाय आंनो थाहैथारनोसै दानो मबाइलजों खोन्थाहरदो मेंनाय जिरायनाय गैयालासे खामानि मावगोन आं आयं दानो डायेल खालामथारना खोन्थाहरदो आं थाहैथारनोसै गथ'फोरनि प्रब्लेमाथ' सल्भ जाबाय नाथाय आदायासो बिसिगिनि बे सिमां भाराखौ माब्ला मोनहैगोन जाखो बे नोंनि खाफालसै आदा नागिरनाया दिनै हरसेखौ आंनाव जायै लोङै थादो आदैया बे कृष्ण गाइखेर सिखावखौ फुजियो नामाब्रा नंगौलै आदै फुजिनायालाय फुजियो भगबाननि सायावबो एसे फोथायनाय थानांगौ आदै नंगौ नोंनायालाय आं हले सिख्ला मोदायखौसो फुजियो आदै आगै दुर्गाखौसो फुजियो आङो आदै मा सिन्था जाबाय थाखो नै आंहाथ' गाबोननिफ्राय बेनो बिसिनाया आंहाबो गाबोननिफ्राय थांसै आदै जाखाबाय जालालाय आदै आं उन्दुनोसै जोबोद मेंनाय मोनबाय ओइ बिसिनायाथ' साथाम जानाय नङालै आदै बैयाव बरा दंखायो नोंहा हायाव उन्दुग्रा अयभासबो दङ हाब बोराय मानसिखौसो हाब माब्रै बोराय मानसिखौसो उन्दुवा दै हावलाय है नोंसोरजों जानाय नंलियालै कारपेटआ सिमां पाराखौ हास्थायनानै फैदों आदै मोल्ला मोजां बना उन्दु आदै दे सिमां पारानि सिमांफोर नुयो खोमा ओइ आदै मोदला गन्थं सोगाबना आदैलै थफथिं फाग्ला गन्थं सोगाबा दिगदार दं बोरैबा गन्थं सोगाबनायनि खोमायाव हाबनांगौब्ला सिमां भारानि सिमां नुनाया हले नस्थ' जागोन दिगदार जागोन देलै नोंसिनिलाय मा सिमां भारा नांबावगौ जाखो नोंसिना सिमां भाराथ' बेनो आयदै मेंनाय मोनबायलां बिब्दि नङालै आदै हालदेंगासिनि ना बायदि जों जयै फैथारबाय नों आदैखौलाय जोंलाय मानो हारसिं खालामनो जेरैखि जाया सिमां पाराखौ नागिरना दिहुनथारनांगौ आदै आं मोजाङै उन्दुथारनोसै आदै सिमां पारानि सिमां नुनांगोन ना आंनि गोसोआ गेल्लानि बायदि नङा आदै नोंखौ जों बेबायदि खालामथारा नुबाय गन्थं सोगाबग्राया सोर जाखो है है गेल्ला बे गन्थङा मा खुंख्रुद खांख्राद बेलाय जाबावगोनालै बे है उन्दुदो आदै मा सिन्था खालामबाय दं नोंलाय है सर हायनारियाखै सिमाङाव फैलै सर सालाफ्रा उन्दुलांबायलै हे भगबान एबार नांथारदोलै नांबाय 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 हेलौ हेल' हायलु रिसना आं नोंसिनि गहपुराव नोंखौ नागिरै नागिरै सनापुर होननाय गामियाव दंफैयो सना दा नोंसिनि गामिसिम बोरैहाय थांनांगौ माबोरै थांनांगौ नों दा बेखौ खोन्थाहरदो सना नोङो हामथारबाय आमाय खोनासं आमाय सोनाबहा 19 गामि
लानो मोनगोन सिमांफुरि सेल्फ हेल्प ग्रुपखौ हाबाब मा इसेबां गुदु गादा खोन्थाहरखो नों सना आं गोसोआव मोनसेबो थाथ्राखसै सना दे मोजाङै खोन्थाहरफिननाय सना दे औ औ हेल' हेल' माब्रै जालायखोब्रा हेल' सिमांफारा जिगु गामि जिगुनिफ्राय साहा साहा बिनिफ्राय 25 जालालायलि र' साला सिमांफारा 29निफ्राय साहा 25निफ्राय इस सोनाब 15 ना 18 जाखो 15 आर सानजा 18 सिमांफारा आदै मा सावगारि आखिलाबाय थाखोब्रा नायखांग्राफ्रासो बिदि आखियोब्रा ना मैयानि खरसाखौनो हिसाब खालामदों एबार सिमांफारानि थंखौ मोनबाय आङो थौ सिमांफारायाव थांसै हामथारबाय आदै थौ थौ दै रुवाथिखौसो गोसोखांनानै बोरैबाबो एबार ओंखाम सिन्था मोनलायलांबाय गैया बे सिमांफाराया आंनाव दंसै थौ ओइ र बहा थांगोन नोंसोरलाय सिमांफारालै होद सिमांफाराथ' बिथिंजायनि गैया माथो नोंसोर गोरोन्थि गारिसो गाखोबाय न फैसा लाफिनदो दा जेराव ओंखारो बेयावनो होफिनदो आंनो जाहा ता खोन्था बुंनो हादोंलै शेखार भाई आदैया सिमाङाव मोननाय गामिथार बियो बे लामाजोंनो मोनहैथारनांगौ आदै गंथाम बारबाय गामिया आरो जिनै बारबावनांगौ आखायाव हिसाब लाखाबाय आङो तिनिथा ओइ मादै मा गामिलै बियो सिमांफाराया अबेखैजाय
गथ' साफा साफा जोंनिया फैदो सना फैदो आं बिदि थाङा दाबुसैलै आइदै आइदै बैथाला मान्दावला हौवा जाथि बैथालाफोर दहायलै आइफोर आंखौ बोराय मानसिखौ एथ' खस्थ' दाहोथारसै आफाफोर आंनो हिनजाव थान्जाव नांथारलालै आफाफोर होथारनांगौ बे फाफ्लिफोरखौ आइदैलै आफाफोर माला गानहोनांगौ बेखौ माबार गानहो आइदै थांदो नोङो आइदैलै आफाफोर अनदोलै आइदैलै आइफोर अनदो अनदोलै ओइ शाला आइदै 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 बैथाला खाथार आइदै आइदै आयै गन्थं मोखां बुजोबथारबायगोनलै नांथारला आंनो हिनजाव थान्जाव अफ आयै मा सनिग्रह हाबखो आंनाव फाग्ला बोनायाव मानो थाबाया मोसौआलाय माहाजोनाबो थाफ्ला मोसौआबो थाफ्ला दाहोना थाजायै मानसिनाव थागारनाय नङाहां मासदिनि ओइ आगै आं नोंखौ रुवाथि बायदिखौनो साना आगै नों आंनि सासे सम्पति बेंग्रा मालिकसो आगै नै नोंनि न' मालिकआ गाबोननो थांसैबो मानो मा जालायखो थायां दाहोना गैजायै माहाजोननाव बिसि फिसाखौ टाउनाव दोनहैजोब्बाय गावबो थाफ्लासे थाफ्ला जौ फाग्ला आंहा रुवाथिबो जानांगौ दाहोनाबो जानांगौ थालां नै जाम्बि सोर हाबफैदों नाहरनायसाय सोर जाखो बे गुमै जाम्बि नोंनि धाना लोगो फै फै आयं बै सौरा न'आव थफ्लाखौ दोनैथां थफ्लाया दोननानै फैदो थां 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 मोदायफोरसो दं नामा ब्रा आयं गेजेर गेजेर मोसौ बेदर जायोना आंबो ओइ आयं आयं फै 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 आयं बैयाव जिरायनानै रायलायनि फै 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 आयं फै नै आयं नों गैथ'यैयाव नोंना बै लोगोआ नोंनि भागनि खामानिखौ मावजोबथारनांदों ओइ आयं दानिया नोंहाबो बै आगैनि खामानिखौ एसे एनै बानस'नानै होनांसिगोनलै आयं जेरैहाय बन रोगानानै होनाय दै रोगानाय ना सायफानाय मैगं हानाय आरो नांगौबा आयं बिनि दखना आरो ब्लाउसखौबो सुनानै होगोन आङो सेकेन्ड पेपारखौ हले हानाय नङालै आयं आदैया माथो थिग थिगखौनो बुंनो रोंथारगौब्रा रावबो गैलालै आयं गासिबो टाउनाव थाहैजोब्बाय आयंआबो थायो नंदां सम सम आयं ओइ बान्देन दाहोनाखौ थिगखौनो मोनफ्लांबाय आङो आंनि बिबोनांखौ सोमोन्दोआव नोंहा आंनिफ्राय लेङोब्ला बिमायंसो जागोनलै आयं आंनि बिबोनां जाबाय नालाय बिमायंसो जाथारगोन नोंखौ जि अनगोन बियो आयं सेंग्रा लोगो मोनबाथाय जोबोद खुसि जाथारो आयं ओइ गुमै उन्दुहैदोहाय फेक फेक रायलायबाय थानो नाङा
सरि दे नोंसोर मावलायनानै जालायदो आं थांसै दे ओइ आयं र' खोन्थाया जाहैबाय सोमोन्दोआ नोंना जि आंना जि जों सानैजों जा जायो बेखौनो लिंलायनोसै बे सिख्ला मानसिखौ बोरै आयं होननानै लिंनोलै आयं आं सिस्टारखौनो लिंसै नामा आयं ना मा बुङो जारौआ जायो बास आयं जायोलै नोंनि गोसोआनो आंनि गोसो आयं आं हयले एसे फेबाय आं उन्दुहैसैलै थादो दे आयं थाब सिखारनाङा आयं उन्दुबाय था आंबो ब्रादारखौनो लेंनोसै होमबालाय ब्रादारा ओंखाम जाखांबायमोन नामा जा नांथारलालै सिस्टार खामानिखौल' दिन्थिथारदो मावथारनोसै आं मा मावनांगौ मेव मेवसो मोनथारबाय आं बिसोर गोदान सोदानलाय मा खामानि माव गोदान खामानिल' नांगौ आंनो मोसौफोरखौल' जोथोन लादो नोङो मोसौखौबोथ' सिनायखानाय नङा नोङो आंसो खिन्थाहैनांगोन थि खोन्थाखौनो बुंदों आंथ' सिनायखानाय नङा नालाय थुदो अब्लालाय फैदो होनब्लालाय बांद्रायबाय बिसिना दाख्लि नों दुगैनायाव नोंनि देहानि गासै जग्राफिखौनो नुजोबथारदां सना इसोर लासिंसिं बे दिननिफ्रायनो आंनि बिखाया माबा नोंखौ लानानै गुलदुब मोनबाय थायो आं हयले एसे आन्दाज मोनखादों नंगौ नों आंजों क'क्राझाराव थांफानो राजिना सना आंलाय क'क्राझारखौलाय मोजां मोनखायोना गावहासो हिनजाव दंखायोदां सोर फाग्ला खोन्थानाय हिनजाव दंखायो होननानैलाय सेंग्रासो इसोर लासिंसिं लाजियाबो माथो थिखिनि नुवा खोनायालाय दानि जुगनि सेंग्राफोरखौलाय माथो साथाम साब्रै जाबग्रा जाजोब्बाय बिदिसो इस्लै सना मानो बेबायदि बुङो नोंलाय मा हिनजाव थाखालाबायनो नुवाखै समनखान बायदि बडि हिनजाव थानाय मानसिया बेबायदि बडि थायो ओइ साला थबथिं नोंना बाद्रायथारबाय नों आंनि आगोल गावदांनि गासिबो जिउग्राफिखौ नों नुजोब्बाय आदियाबो माथो हायना मुलिनि रुवाथि गोसथोग्रा दाब्ला माहाजोननि जोलैसो नों आंखौ दाब्ला माहाजोन बुंबाय दिनैनिफ्राय नोंना बे आंनि न'आव ओंखाम गैला गेट आउट बुङो आं नोंखौ आउट ओइ आदै दाब्लानि जोलै एग्रिमेन्टखौ बावबाय नोङो बिलिफाङाव रुवाथि रायलायनो मोनगोन होननाया दरमाहाया 1800 जानानै दङ 1800नि जायगायाव 18000 होनांगोन नोङो मानसि लाना फैनि आं हजोंनिफ्राय ओइ बिगुर हा नों आंखौ बिगुर बुंबाय गेट आउट आंनि न'आव जायगा गैया नोंहा गेट आउट साला अमा खर' मा गावदां नोंहालाय मा औ थांसै आयं आंबो नोंबो थांसै नोंखौथ' आं गोसो थोफ्लांसो होदोंमोन आंबोथ' गोसो थोफ्लाखादोंसोमोन ना आयं नोंनानो आखला मोजां नङा औ जारला जाथारबाय आंहा जेरैबो मा मावनो बानो सिख्ला मोननायावलाय नों जेबो मावनानै सिस्टार आं सब मावजोबगोन ना बन रोगालायथारबाय रोगायाबा नों जेबो मावनाङा होनदों सिस्टार आं सब मावजोबगोन माइरङा सय ओंखामा संना दोन दे होनब्लालाय सिस्टार दै लोंनोलै एसे ए नों दै गांदों दै गांदों र' होमबालाय न' सिस्टार जों सानैजोंलाय बे मालायनावलाय मानो एसेबां गवा बोबाय थानो सिस्टार सानैजों गाबोन समफोर खारखुमा लांसै सिस्टार दौना हो सिस्टार दौना हो ए नों आंनि दौनायखौ लोंनो लुगैदों आरो मा एसे गोदै मोनदोंलै सिस्टार हाब हामालै बाबुमोन मा जाखोब्रा मानो बिदि खालामलाबायखो हामा हामालै
नों साला दिनै आंनि मान सन्मानखौ जाजोब्बाय नोङो नों आंनि न'आव थानो मोनला दिनै दानो ओंखारलां नोङो दानो ओंखारलां नोङो दानो ओंखारलां नोङो नों बायदिया आंनि न'आव ओंखाम गैलिया आंनि बिबोनांखौसो एदावदों नोङो आंनि मान सन्मानसो सेस खालामजोब्बाय नोङो ओंखारलां रायलायनायाव दै लोंनायाव दाय जायोबोला मा खन्था रायजो जाबावनो फावदुर नोंखौ लोगो हमनो फैनानै दोलाजोब्बाय थबथे हेलौ आगै हायनारि आं बै गफुरनि सिमांफुरियाव सेल्फ हेल्प ग्रुपनि बैसागु मोसानायाव नोंखौ नागिरहैदोंमोन माथो नोंखौ नुवासै नों बहा दं आगै सना आं खाथियाव सफैथारबाय आदा नों अबहाय दङ हा नै आं खाथियाव मोनफैथारबाय नोंगौ सना हायनारिया नोंनो औ आंनो आयै माथो मैदेर फिसानि जोलैसो बैसोआबो माथो आइनिख्रुइसो देरसिन जागोन आयौ आइसक्रिम जादो दे दा बाबा नों थाबायग्रोदो बाबा हेलौ आगै फावदुर सना बहा दं नों सना खाथियावनो दं हा खाथियावनो दं बोरै हा जाख' बबे खनायाव दं नोंखौ नायनो लुबैनाया हामथारला आयो हाब उन्दैफोरखौलाय बिमा बिफाफोरा खांनानै मा आलाय सिलाय गारिफोर थांलाय फैलाय हुख्रेमलांबा मा जानांगौ न बाबा साबाय सायाखै मामियालाय मामिया माथो आंजों रायलायहरबाय थाग्रा सेंग्रा बोजों थांख' बोरै थांखो न'आ बोरै जाय नोंसानि न'आ बैथिंजाय बियो तु आं बामनिलै न'आव रावबो गैया दंमोनलै सोर जाखो ए माथो बाबासोलाय बहा मोनबोखो नोंलाय थां बाबा थां फै जिरायफै फै फंबाय जिराय हा बहा लोगो मोननायलाय फंबाय आंनि गथ'खौलाय माबालाय आदा बे लामायाव रं नाम्बारजों रायलायबाय दंमोन आं बेवहायनो फैनो आंजों माब्ला सौग्रुफैखो बामनानै लाना फैदों आं लानानै फैदों मोजाङानो जादों आदायालाय सिलथाव पार्टिनि लिडार नामालै सेलथाव आं मिथिथारालै सेलथाव थेलथाव हा माथो मोनबिलाय रं नाम्बाराथ' नैलाय बेवहायनो दं फावदुरा गैसना होननाय हा बबे जायगानि फावदुरफ्रालाय नै 9435230504 हा बेथ' आंनि हिनजावनि नाम्बारसो बोरै मोनखो नोंलाय र' साला बेथ' आंनि हिनजावनि नाम्बारसो ए हराव रायलायखोमाग्रा नोंजोंसो ओंखायसो खामानि दामानि फिसा फिसौ गथ' गथाय जेबो सिन्तासागार गैला मावनो दांनो गोसो गैला सालि मोनगोन नोंबोथ' गनाय नङा फावदुरनिबो दस सावथाल गावसा हौवा हिनजावजों गोरोबलाय आंसो दाय होदों फावदुरनिबो दाय दंना आरो फावदुरखौसो रायखांबावो खाथियाव गैया मानो लावथिया बोरो लावथियाव हर साला गावहा बन्दाजा गोसोमहाय गारजादों बि साला आंजों लाइन मारजादों साला फावदुरनि बुन्दा सास गैया नालाय गावहा आंजों साला लाइन मारजादों दा मोनबावसो लानानै गाग्लोबफैगोन र' आंबो फावदुर नोंखौबो नायगोन सालि अहेबावनो नांदोलै जोंना हरनाया दाउलाया मा डेन्जार बुस्थुमोनलै बे गेरला भाई गोसोथोनि आंनि आइथिंसा खम बासथाबनानै खुदुमदों आंखौ सिमाङाव दा फैथोंलै स' मा खालामबावनो फैसाबोथ' गैला सोरनावबा माबा मोनसे खालामथारगोनलै स्किमेन्देलानोसो फन हरनोसै आंबो नाजानो र' फैलानाव स्के फैलानाव नाजानो र' आंबो आइदै स्के
नैलाय गफुराव रं नाम्बारखौ नागिरनो फैदोंमोन हिनजावानो माबा आइनिख्रुइसो देरसिन बैसोआ डेन्जारथार बिराद हमथादोंमोन खुनुरुखुमसो बारग'बोबाय माबा जाबायलै सिखे दा फैसायानो गैला न'आव बोरै फैनो नै माबा गहपुर स्टेसनावसो आलाय सिलाय दङ मा नाङालै माबा मोनसे खालामदोलै सिखे मा मोनसेबो माबा दिगदारसो नांगोन जायखिजाया माबा मोनसे खालामदो सिखे नांदों र' दे सिखे सिमाङाव दाफैथों लोगोसे हिनजावा फैलाना सुखे गैला जिबनानो सेसथारसो सासे माहाजोनाव दोलाबाय आरो नै सासे माहाजोनाव अहेबाव जोंना हरजाबाय गैया फैसाबो गैला गरसेबो दा मोनहैफिननांगौआसो जारला जाथारबाय नै थफथिंजों आंजों दं लोगोसे गैयालै बेसारा बिहाबो जाना हरनानै बुखा जानानै दं दिगदार जाबायलै सिखे माबा मोनसे खालामदो फैनानै होफैदो थांनो हानायखौल' खालामना होफैदो सिखे जों नेबाय दं नैबे गेस्ट हाउस खिनियावनो गहपुर स्टेसननि बे गेस्ट हाउसआ बेयावनो फै आदै हामथारला सिखे दोनबाय दे सिखे दे दोनबाय दे जासिगोन फैसिगोन नो साफोर लोंहैसै खोमालै 10 थाखा दंमोन आंनाव थाबायनो हागोन नालाय आं लासै लासै 10 थाखा दङ बै फाग्ला दाउलायानो मानो जोंनो मोननांगौ आंखोलाय अहेबावलाय दाउलायानो एसेयाव बासायदों आंनिया अख्लाबथारबायमोन साला फाग्लिया